माथो जागोनलै सना बे लाफा मैद्रुखौ दाउ बेदरजों जानोसै है अमा लानाया मोजांसो जागौमोन अमाखौनो बायनो थाङाखैबा नोंहा दा थांगोन र' बाजाराव बहा थांजोबखोहाय दासो मैगं सायदो एसेबां बेला जालायना दाबो ओंखाम मोनजाया हा बेसेबां फुङावलाय बहानि ओंखाम ओंख्रिखौ नोंहालाय मावनाय दांनायावथ' गैखाया गासिबो खामानिखौनो आंसो मावजोबनांगौ जाला बे फुंजानि खामानि मावना आंनि ओंखाम मोनजायाखै आं खामानि दामानि मावैखो रागा जोंदोंब्ला नोंनि हौवा लबिसुलानाव सोंनो हाया मा खोथा लाखुमानानै दोनदों नों बुं लुबैसुला गोख्रै बुं नङाब्ला दा मैगं हाग्रा सेखाजोंना गोरना हासुदै गारगोन आं बिलाय लाखुमानानै दोननाय बाथ्राखौलाय नोंनि सिगाङावलाय बोरै खोन्थानो हानो आंनो खोन्थानोसै खोनासं खोन्थानाङालै सना खोन्थानाङा सर हे बिसोर सानैयालाय मा खोन्थाया दासो गिदां दायखौ मावना लानानै गासैखौबो बुंफ्रुजोबनासो गारगोन आं दिनै बिदि नङालै सना हिनजावफोरनि आखलाबाथाय बिदिनोखा हारा गैयै सालायखौ लानानै फिदिं फिदा महा जारलाखा मा खालामफ्लांना बियारि लाफ्लांखो आङो फारसेदाव मोजां फारसेदाव गाज्रि नंमारगौसो बिहारि लानायफोरनि न'खरा बिदिनो जामारो थाला होनोसोदो जारमासथिनि नै खोनासं गोदो आं सिख्ला समाव आइ गैयै आफा गैयै समाव रौलै बे सालि बाज्रायनिखौ एसे नायखुमालांनि आं रावबो गैयाबा कापसे साहाखौनो लोंलांनि आं रावबो गैयाबा हामगौ र' होद मानसिफोरसो दोंलाबायो नामाब्रा रावबो गैया खोमा र' साला बिसाथ' आयंलाहा बाजारावसो थांजोबदोंलै रावबो गैयियाव सान्स लानो फैलायबाय बियो थौ बिमा बिफा गैयाबा हामगौ र' साला बिमा बिफा गैयियाव सान्स लाग्रा बियो दे ओइ साला लुबैसोल' बुंदा होदोलै साजोबथारबायलै ओइ सालि बाजारनि खाथियाव फै होनदों खोनायाखै थाव नों बबेयामोनलै माबोरै खिथा पानबारिनिलै बानबारिनिसो दिनैनो मुन्द्रा हाबा ना दोनना फैखानोसै आदामोन बाबुमोन फंबायमोन नोंसोर जेरैबायदि सानदों बिदि नङालै आं हाबा जाखानायसोलै आंहा हिनजावबो दंखायो साला थगायसुला गुन्दा थगायना बुंबाय थौ साला दिनैनो मुन्द्रा हाबा ना मोनखानांगौ ओइ सालि बाज्रांगि नोंबो फै साला नोंसोर रावबो गैयियाव लाइन मारि खुमाग्रा ओइ सालि नोंबो गवा फै आयंमोन गैयियाव नों बिदिसो फै दिनै नोङो हाबा जाथारनांगोनानो फै सानैबो गसंनियाव थुगोदो जल्दि मन्दिराव हाबाय खोनांगौ लादु सानैखौबो हाबा ना होबथानांसिगौ लादु बिदिनो सानसेखालि गामिनि मानसिफोरा लोगो मोननानै नंखाय सन्देह खालामनानै बे फाग्ला लुबैसुला बोरायनो हमना हरफानायाबो आंखौ आंहाबा दानो हाबा जानो गोसो गैखायामोन दानिया खामानि दामानि मावैखाय आंहा सिनाय जाबाय बिदिसो बियो बिनिखायनोथ' आंनि सायाव एसेबो अननाय गैया बिहा बेयाव आं ओंखाम जानो नेबाय थायोबा उखैनानै दुरबलजोंनो थैलांगोनसो आङो थांसै आङो मुसलपुरावनो हटेलफोरावनो जाहैनोसै आङो थां बेनोमोनना आंनि न'आ र' हाबना नायथारनि आङो नै नंमारगौसो माथो ओइ लुबैसुला हाराव नोंजों हाबा जानानै फस्थायनायसो मोनबाय आङो
नोंसिना फैखोब्रा बेलाय गोदाव सोरावनो लोंफेरा ए नोंसोर सानैया बिदिस' र' आंखौबो नाय आंबो लोंना फैगोन गामियाव आं नोंजों हाबा जानानै सानसेबो जानो लोंनो बेरायनो गोसो बायदि मोनफेराखै बिबा मा सामलायगोन दा नोंजों हाबा जायालासिनो आङो गुबुन हौवाजों हाबा जानो मोनला लाख लाख फैसा जानो मोनसिगौमोन आङो साला बोराय हाराव आरो ओंखाम थोरसिनि जायगायाव चाउमिन मम' पिज्जा बार्गार ना बेदर गासैखौबो गोसो बायदि जानो मोनगौमोन आङो पापि बोराय हाराव नोंजों हाबा जानानै आंनि लाइफआसो बरबाद सना माजानि आंनि माइनाव दा बुंसैलै मानसिफोरा खोनाबा मा साननांगौ जाखो आंखौ लुबैसुलाया सानै हिनजाव लानानै जाम्बा साला हाराव आरो लाबावगोनसो नामा नोंलाय होद सना नों बायसा समायना 20 थाखा नालाय आंलाय मानो गुबुनखौ लाबावनोब्रा होमबालाय मानोथो सानसेबो अना आंखौलाय साला हाराव अनोलै सना मानो अना जानो नोंखौसो बांसिन अनो आङो जाम्बिलाय फै सिखारदो मानसिफ्रा नुबा मा साननांगौ जाखो आंखौ हगार आंखौ आइदै नुथां बुंथां सोर मा बुङो बुंथों आंखौ अनखाया नोङो रुपाथिखौसो बांसिन अनो अनालै सना अना बै रुपाथि गोबोरखिनि एम्फौखौलाय मानो अनलाबायनो आंलाय अनबाय था नों बेखौ आंखौसो गोबोरखिनि आंखौलाय मानो अनलायनांगौ बे लुबैसुलाया नै हामालै थांगासिनो बेफोरबायदि लोंना फैनो हामगौ नामा हिनजाव मानसिफोरा ओइ लुबैसुला नों आंखौ साला गोबोरखिनि एम्फौसो बुंबावदों नोंखौ दासो जादों आइदै आंलाय मा दाय जाखोलै रुपाथि सना मा दाय जाखोसो होनदों नों सिख्ला गोरलै हाबा लाना लंपेन्ट गस्ला गानहोना बेरायथिंहोबाय थाग्रा नों आंखौबासो दख'ना गानहोग्रा नों मानसिफोरा आंखौ लामा सामा बेसेबा रासिनसिन नोंखौ बुरि नुग्रा जाबाय होनना मालाय बाज्रांगि गोसो एक्ट्रिस बायदि नुयो होनना नों साला नोंखौ दख'नाजोंसो समायोलै रुपाथि सना बेबायदि फान्था फुथाब लंपेन्टफोरजों समाया नोंसोर सानैबा आंखौ साबसिन नुनायखाय मेगन सादों आरोना नोंखौ साला हामालै सना नोंसोर सानैबो आंनि लोखि हामाना हामा साला हिन्जाव सानै लाग्रा महारानियावसो नांफ्लांबाय आंखौसो माबादों नों साला बोराय हाराव नोंखौबो गाना आङो आंखौसो बुरि हाराव होनबावदों नों खाख्रेब ना गोरान सानैबो थैलायखानायबा हामगौमोनलै साला गोदान मोनबोफिननायनि आंखौ सोबालाय ना ज'सो होनो हालायबाय नोङो आंखौसो खानाय साबावदों नोङो नोंनि खानायखौ दोंसेबो दोननाय आं आइदि मोजाङैनो होखाबायलै खिन्थु हे बोरायनि मोखाङानो मा जाजोबखो हे मा अबस्था जाखोलै
जाजोबखो मा अबस्था जाजोबखोलै सानैबो सेसि मिनिबाबो दाय जागोन दा मा जाबावगोनलै दानिया मैया लोंनायासो बारा जाना बुलायलायजोबदोंमोन नामा जोंलाय रायजोफोर बिहारि लानाया एसेबां गोरलै नङा दे आं बायदि लुबैसुला दाजाखा नङाबा बैसो जायियावनो खानाय दारि मोनजोबगोन